मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै एचएस थाखोआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन होनाङालासे एचएस थाखोआव मुं थिसननानै सोलोंथाइ लानो हानायनि खाबु लानानै फैदों बेसे मेमोरियल इंलिश स्कुला। क'क्राझार सोहोरनि साहा फारसे बालाजान तिनिआलियाव थानाय बेसे मेमोरियल इंलिश स्कुलाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय बेसेन लायाजासे फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मख'जाथावदि बेसे मेमोरियल इंलिश स्कुलनिफ्राय 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव 100% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बे स्कुलाव रोंगौथि गोनां फोरोंगिरि, गाहाम बिल्डिं, मोजां थाखो खथा थानायनि थाखाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाग्रा आलादा हस्टेल, गेलेमु आरो बायदि बायदि उफ्रा सोलोंफारि थानाय खाबुफोरनि गेजेरजों फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव बर', असमिया आरो इंराजि बिजोंनि फरायसाफोरा एडमिशन लाफैनो हागोन। बेसे मेमोरियल इंलिश स्कुलाव एडमिशन लाफैनो गोसो गुदुं फरायसाफोरा दर्पण अनलाइन पर्टेलनि गेजेरजों नङाब्ला थोंजों बेसे मेमोरियल इंलिश स्कुलाव फैनानै एप्लाइ खालामफैनो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 8638745056 8876302286 9101901342 आरो 9957015402 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन। देग्लायनिफ्राय बे 2024-25 जि सेसन, बे सेसननिफ्राय जोंनि बेसे मेमोरियल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय क्लास 11 निफ्राय एडमिशन होजेनबाय। स्ट्रिमा जाहैबाय आर्ट्स। जोंनिया कर्स साबजेक्टआव दङ इंलिश, बड' एमआइल, आसामिस एमआइल, अल्टारनेटिभ इंलिश, बेनिफ्राय एनभाइरनमेन्टेल एडुकेसन। इलेक्टिभ साबजेक्टआव दङ जोंनिया एडुकेसन, पलिटिकेल साइन्स, हिस्ट्रि, इक'नमिक्स आरो एडभान्स बड'। बेयो जोंनि स्कुलावहाय बे साबजेक्टफ्रा होनाय जादों। दा जोंनि स्कुलाव देग्लाय क्लास 11 जि एडमिशन बेखौहाय फ्रि होदों आरो जोङो अनलि टिउसन फी पार मान्थ 1200 बेखौल' जोङो लानाय जायो। बेनिफ्राय जोंनि स्कुलाव जिहेतु बोसोरफ्रामबो HLC बा हाई स्कुलनि जि फाइनाल एग्जाम बियो मोजां जाबाय थादों आरो देग्लायबो जोंनिया 100% पास जादों, गासैबो पास डिभिजन। बिनि गेजेरावहाय सासेया डिस्टिंक्शन आरो 15 बिसोरो स्टार मार्क मोननो हादों आरो बाखि गासैबो फार्स्ट डिभिजन आरो लेटार दंजोबो। बेबायदिनो मोजां रिजाल्ट लाबोनो हादों। थिग बेबायदिनो फैबाय थानाय जे जोंनि क्लास 12 नि एग्जाम, जे फाइनाल एग्जाम जागोन, बेवहायबो जोङो स्टुडेन्टफोरखौ मोजाङै जोथोन लानानै, मोजाङै फोरोंनानै, मोजां गाइडेन्स खालामनानै बेबायदिनो जोङो फार्स्ट डिभिजनखौ जोङो जाहोनो जोंनियाव थांखि दङ। साफ्रोमबो स्टुडेन्टखौ जोङो बेबायदि फार्स्ट डिभिजन जागोन आरो बेबायदिनो टप बेबायदि जोङो खालामनो थाखाय सेस्था खालामगोन। जोंनियाव क्वालिफाइड टिचारा दङ। दा जोंहा गासैबो डिपार्टमेन्टआव MA BEd गासैबो दंजोबो। बेनिखायनो जायफोर स्टुडेन्टफ्रा जोंनि बे बेसे मेमोरियल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय एडमिशन लाना फरायगोन, मोजां बेबायदि फिथाइखौ मोननो हागोन आरो मोजां जायगाखौ आवग्रिनो हागोन उनावहाय। दा बेनिखायनो जायफ्रा गोसो गुदुं फैनानै फर्मखौ लांफैनो हागौ आरो जोंनियावहाय एडमिशनखौ खालामनो हागौ। आरो जि दर्पणनि जि पर्टेल बेयो दा खुलिनानै दङ, एप्लाइ जागासिनो दङ आरो जोंनियाव गोबां स्टुडेन्टफोर फैबाय। दा जायफ्रा दासिमबो मिथियाखै लांफैनो हागोन। जोंनियाव बयस आरो गार्लस मोननैबो हस्टेल फेसिलिटिया एभेलेबल। मोजां बेबायदि थानो थाखाय जोंहा जायगा दङ आरो मोनफ्रोमबो बिथिङाव
गासैबो मोजां जोंहा बेबादिनो क' कारिकुलार एक्टिभिटिसबो दङ एनुवेल स्पर्ट्स आरो बेबादिनो कुइज कम्पिटिशन डिबेट बेफोरबायदि जायो दा बेनिखायनो जायफोर स्टुडेन्टफ्रा जोंनियाव फरायफैगोन बेराफारफ्रोमबो मोजां रोंगौथिखौ मोननो हागोन आरो बेबादिनो हस्टेल फेसिलिटि होनना बुङोब्ला जानायफ्रा ओरैबायदि मोजां जोंनिया जायफ्रा थाफैगोन आरो जानो मोनगोन बे माने जोङो गथ'फोरनियाव स्टुडेन्टफ्राव सोङो अब्ला बिसोर माने नागारलांनो बानाय बेबायदिखौ मोनसे खोन्थायो जोंनियावहाय सप्तायाव बेबादिनो बेदरा खननै होयो आरो बेनिफ्राय सानसे दावदै होयो बेबादिनो खनथाम जोङो मोजां बेबादि बेदर आरो दावदैखौ होनाय जायो सप्तासेयाव आरो बाखि मिरामिस होमब्लाबो जानाया एखेबारे मोजां जाहोयो संनाय खावनायफ्रा मोजां बेबादिनो आलदा आरो जोंहा हस्टेल वार्डेनाबो दङ आरो हस्टेलाव माखासे मोजां बेबादिनो स्ट्रिक्ट रुल एन्ड रेगुलेसनखौ बेबादिनो फल' खालामो आरो स्टाडि आवार जोङो बेबादिनो सानफ्रोमबो फुङाव 3 आवार्स आरो बेलासियावहाय जोङो 3 आवार्स बेबादि जोङो हस्टेल आरो बेनि अनगायै गुबुन गावसिनि गोसो बायदि फरायनो हानाय बेबादि जोंहा स्टाडि हल दङ गार्लस हस्टेलावबो दङ बयस हस्टेलावबो स्टाडि हल दङ दा बेनिखायनो जायफ्रा गोसो गुदुं बे हायार सेकेन्डारियाव एडमिसन लानो दासिमबो लायाखै गलं गफं जायालासिनो जोंनि बे बेसे मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलाव एडमिसन लानो हागौ आरो बे क्लास 11निफ्राय क्लास 12 बे स्टुडेन्टफोरनि थाखाय जोङो एक्सट्रा बेबादिनो मोनसे बिल्डिं जोंहा होनाय दङ आरो स्टाडि हलाबो बेबादिनो एभेलेबलखौ जों खालामनाय दङ इनटेक केपासिटि जोंनिया बयस हस्टेलाव जोंहा 300 केपासिटि दङ बेनिफ्राय गार्लसआवहाय बेबादिनो जोंहा 250 बेबादि केपासिटि दङ बेनिफ्राय जोंनि जि क्लास 11नि जि सिट एक्सुवेलि बियो जोंनो होदोङो 60 सिट बाट स्टुडेन्टआ जुदि बुरजा जायोब्ला जोंखौ बारायनो हागोन होननानै काउन्सिलनिफ्राय दर्पण पर्टेल जे दङ बेनिफ्राय जोंनो खोथा होदोङो दासान्दि जोंहा 60टा सिट बेनिखायनो थाबैनो लांफैनानै जों एडमिसनखौ लाफैनो हागोन स्टुडेन्टफ्रा दाथ' अनलाइन बयबो अनलाइनानो जा माथो जोंनियावहाय फैनानै गावनि डकुमेन्ट्सखौ होफैयोब्लानो जोंनिफ्राय एप्लाइखौ खालामनो हायो बे इजि प्रसेस खारन स्टुडेन्टफ्रा दा मोनथिया बबाव खालामगोन बबाव मागोन जेब्ला बिसोर साइबाराव थाङो अब्ला बेवहाय एटलिस्ट बै साइबारनिफ्राय मोनबा इन्सटिटिउसनखौ बेबायदि सेलेक्ट खालामना होनाय जायो दा बेनि गेजेराव सेलेक्सन जानाय गोबां गोजानावबो जाहैनो हागौ नोङो बेबायदि खालामब्ला नोंखायनो डाइरेक्ट स्कुलाव गावनि डकुमेन्ट्सफोरखौ होनानै जोंनियाव जमा होयोब्ला जोङो जोंनि स्कुलावनो जोङो बेखौ एप्लाइ खालामनानै होयो अब्ला नोंहा सियर जाबाय बे आरो दा जोंनि स्कुलनि लकेसना मा होनो बालाजान तिनालि हल्टुगाव होनना बुङो गौरां मिसन होननानै बुंब्लाबो टाउनाव थांगोन अब्ला बेवहाय क'क्राझार तिनालि होननाय मोनसे मोनगोन बेवहायनो आगदा साइडआव फैबाय थायोब्ला तिनालि मोननायनि सिगां बे स्कुलखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बे गिदिर मोनसे गेट दङ आगदाथिं नायब्लानो लबार बागान खाथियाव दङ बिनि खाथियाव गेट दङ बेवहायनो आगदा फारसे नायोब्ला बेखौ नुगोन ओरैजाय गौरां हाइ स्कुल थांनाय दङ थिग बेनि अपोजिट बे जोंनि स्कुलनि लकेसना